हान्जानि सिदावैसो मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समष्टि गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समष्टिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समष्टियाव गेलेगोन। आरो बिनिनो मोननै समष्टिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय। आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समष्टिनि एमएलए जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गादास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय। आरो बे मोनथाम समष्टिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामसो उनावनो। बास जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो, सिदा खोथा। जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव दं बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन। केन्डिडेट नागिरग्राया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समष्टिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। देरहागोन जोङो, क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। दे जाबाय। माखासे बेरेखा दोलोफ्रा नोंथांमोनखौ फैगौ एमपि सायख'थिनि उनाव डिफिटआ जिर' जासिगोन। बे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो। सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायखायो। बे इलेक्सन प्रसाराव बे जायो, बुंगोन, जोंबो सोरखौबा बुंगोन, सोरबा जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बियो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार, बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा। मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल, क'क्राझार। थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।